Salute the martyrs. This is memorial is open to the general public. गासिबो थाखाय ओपन आरो ना बियो नायनो थाखाय नायनो हागोन नोंथांमोनाबो नै गोबां मानसिफोरा बर'फोरा गुवाहाटीयाव फैनानै नायफैबाय जागोन दे दाना बोटिं खालामसै आरो ना I love Guwahati I love Guwahati ओरै नुयो आरो ना नैखौ नुयो मिसाइल P-20 मिसाइल Indian Navy ओरै दङ 368 Indian Army नि टेंक मोन आरो ना मोनसे दंबायो बिजा फाइटार आरो ना Indian Navy नि फाइटार खुलुमबाय लोगोफोर आं दा दंफैयो गुवाहाटीनि वार मेमोरियल पार्कआव आरो ना लोगोफोर फै नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय नै वार मेमोरियल पार्क आरो ना लोगोफोर खोन्थानोसै आं गुवाहाटीयाव बेखौ मा होनो दंजोबो आरो ना गासिबो शौर्य चक्र बे मा चक्र शौर्य चक्र कीर्ति चक्र अशोक चक्र ओमफ्राय चीनजों इन्डियाजों दावहा नांनायनि बेयाव दङ आरो चाइना एटाक इन्डिया अन 20 अक्ट'बर 1962 बेयाव लिरनाय दङ आरो ना गासिबो नै इन्ड' पाकिस्तान वार 1965 आव इन्डियाजों पाकिस्तान वार जादोंमोन ना दा इन्ड' पाकिस्तान वार अफ 1965 वाज कलिमिनेशन अफ इदि दंजोबो आरो ना गासिबो नै लिरनाय दङ 1971 आव दङ आरो ना इन्ड' पाकिस्तान वार इन्डिया जोबनायनि निफ्राय ओरै दंजोबो आरो सब ओरैजाय दंजोबो नै नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन ओमफ्राय जोंनियाव बेयाव लिरदों जाहैबाय अमर जवान ओरै फै ओमफ्राय एखौ वार मेमोरियल दिस इज ए टेम्पल अफ द मार्टिर्स प्लिज डु नट इट फान तामुल आउटसाइड माने गय फाथै जेबो जानो होआखै आरो नैयाव इनसाइड फुड अर स्मक माने जेबो सोबग्रा जाग्रा बिदि लानो होआखै आरो ना बेयाव नै मुर्ति आरो ना माने बानायना दोननाय सेल्युट होनना बुङो आरो ना सेल्युट द मार्टिर्स दिस इज मेमोरियल इज ओपन टु द जेनेरेल पाब्लिक गासिबो थाखाय ओपन आरो ना बियो नायनो हागोन नोंथांमोनाबो नै गोबां मानसिफोरा बर'फोरा गुवाहाटीयाव फैनानै नायफैखाबाय आरो गोदोनिफ्रायनो सोरबा माखासे नायदों माखासे नायाखै बिदिनो गोबां दङ आरो ना लोगोफोर नायनाया थाखाय नालाय ओमफ्राय बेनि पार्क खाथियावनो बे मेमोरियल पार्कजों नांजाबखानाय आरो ना नै बेजों नांजाबखानाय मा दङ नै ओरैजाय नायनो हागोन नोंथांमोना बटिं दङ आरो ना बटिं सानै गंसेयाव गाखोनानै बिदि सालायनो हागोन आरो लोगोफोर नोंथाङा नायनो हागोन बेयाव टिकेटआ बेसेबां 10 थाखा 20 थाखा ना मा लायो सासेयाव टिकेटआ बटिंआ दा नै इयाव माबा वार मेमोरियल पार्कआव हाबनो थाखाय माने फैसा लाया खिन्थु नों अननानै जुदि वारफोरनि माने जवानफोरनि नामाव मुंख्लंफोरनि नामाव नोंथांमोना जुदि दान माने 10 थाखा 20 थाखा बेसेबां हायो अननानै होनो गोसोबा होनो हायो आरो ना हाबा मोजां होआबो जेबो नङा माने अननानै होयोबा आरो ना दे होनबालाय लोगोफोर नायलांबाय थादो दा दसेनाव आरो माखासे नोंथांमोननो देखायनोसै दा बटिंबो खालामना देखायगोन नोंथांमोननो जागोन ना ओरै आरो ना सोर गिदिं नै ओरैजाय नै ओरै दं बिबार बारि दङ ओरै सोर गिदिं ओरै स्राय देखायबाय ओमफ्राय नै जाहैबाय बेबो आरो ना एर'प्लेन ना मा होनो फाइटार जाहैबाय नैयो गोदो दावहा जानाय समनि आरो ना नै पुरानाखौ बेयाव दोनबाय आरो मानसिफोरनि देखायनो थाखाय दोनबाय ओमफ्राय नै ओरैबायदि समायना आरो ना लोगोफोर बिबार बायदिसिना गायना दोनदों लारि सारि मोजां जायफोरा फैयाखै नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरो नैयाव ओइ नैजोंबो दं पुराना टेंक गंनै दङ ओइ मोनसे दंबाय आरो ना आरोबाव मिसाइल दङ टेंकबो दङ पुराना दे होनबा बेखिनियाव दोनथ'लायनोसै आरो बेलेग लकेसन थांलायनोसै आरोबाव दसेनाव लाथ'नाङा बाथाय ओरै नुयो आरो ना नैखौ नुयो मिसाइल P-20 मिसाइल इन्डियान नेभि ओरै दङ 368 इन्डियान आर्मि
टेंकमोन आरोना ओइ मोनसे दंबायो बिजा फाइटार आरोना इन्डियान नेभिनि फाइटार आयाव बोटिं आरोना $30 ओमफ्राय चिल्ड्रेननि थाखाय रेस्ट 20 आरोना नै आं लाबाय एन्ट्रि फिसा 20 आरोना ओमफ्राय नै माबाया सानै मानसिनि $60 लाबाय आरोना ओरै थांसै दा ओरै जावनोसै दा ओमफ्राय बिसिना जाबाय आरोना जाखानानै दा फैबाय बिसोरो दा जों गाखोलायनोसै दा दाना बोटिं खालामनोसै आरोना हिस बोरै जानोब्रा इखो बस हो गया चलो सेंसर लगा ले लगा हो जाबो नै गाइस दा आङो सालायबाय आरोना बोट सालायबाय बोट ओरै देखाय ओरै hey nih War Memorial Park बहुत बढ़िया first time experience in Guwahati हाँ अल्लाह हो Sorry, sudah ulah nih. Oh lagi le, luka le. Kot pora. Sila betul orang. Lagi berminggu ada berat bisa. Semua keluar gitu nanti baik. Dah minggu baik, dah suhu sih gitu na. Dan yani, potensial lembu sah mungkin ada nih. Dah sih mungkin bisa bener lah. Thanda aram mendawan muzan. Sebenarnya muzan itu mana? Jadi malam aku coba nanti ba. Salah itu lah hari nara. बारा गोजान नङा गुवाहाटी हाई कर्टनि खाथियावनो जायो आरो बै दा गोदानै ओपनिं खालामनाय पार्क बे पार्कनिबो खाथि खाथि जायो बार गोजान किमान 80 टाकानो दा फैलायबाय नै नेहरू पार्कआव फैलायबाय आरोना गाइसमोन दा एन्ट्रि खालामसै एन्ट्रि आरोना नै बेफोरबायदि दं जायगाया सारि मोजाङानो गाज्रि नङा नुवाखै रिल्स बानायनो हायो आरोना नै सोरबायदि बानायनाय बायदि गिदिर फिसा आरोना मोजां जायगाया I love Guwahati. I love Guwahati. Rayar nih. Bangstra गिदिर नङा पार्कआ फिसासो आरोना फिसा ओरैनो सोरबा टाउन जाबाय नालाय बयबो माने ओरैनो टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय फैयो आरोना फट' सेल्फि लानो रिल्स बानायनो सोरबा गोदान फैयोना सोरबा बेरायग्लांफैयो आरोना बेफोरखौ मै दं मै भेरा मै मा दंथाय बियो बारा माने जों होजोंजों बेखौ बेराय बेखौ बारा साइज नुला माने गथ' गथाय लानानै बेरायफैयो आरोना मोनाबिलि समाव माबायदि नुदों नोंथांमोना सोर फैफेरखो बे नेहरू पार्कआव आरो खोन्थाहरबानो कमेन्टआव लिरनानै आरो पार्कखौ माय ओरैजाय सोरबा मोसानो सिखायदों आरोना नै ओरैनो कलेजनि सोरबा रिल्स बानायनायफ्राव माने सोलोंगासिनो बारा गैया आरोना ओरैनो सेंग्रा सिख्ला जिरायफैनो हायो रायलायफैनो हायो बिदिल' आरोना गथ'फोरनि गेलेग्रा दं आरो एसे ओरैनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय फुल नाम्बार साबस्क्राइब खालामगिरिफोरखौ थेंक इउ सो माच बावनो सानो आरो गोदान नै दंबा खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर आं बिदिनो गोबां माने जायगा बेरायनाय मोजां भिडिअ लाबाय थागोन नोंथांमोननो दे थेंक इउ सो लोगोफोर बाय